Pasirnya sol, umposta naide. Aku busta kena. Nah, ayo, baru lagi dong. Ini pasirnya sol jadi. Itu saya. Hello, लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायना लानाय जाबाय नै दा जोङो दिनैयो बैसागोनि फार्स्ट रिहार्सेल आरोना ओमफ्राय जों बिराद रिहार्सेल खालामबाय नै अबस्था खाराब ओमफ्राय नै दा बुट होदों इसा बिश्वजितआ इनो आरो मास्टारा खुलुमबाय होनदो जेबो गैया माने बुटखौनो जाना थांसै आरोना खालामसै आं नोंसोरनो खोन्थानि ओरैबायदि ना सात्रफ्रा नै इन्टारेस्ट जाबाय जाय जेरै सिखायदों नैबे नै सिखायग्रा बानायखादों मालायो हिन्जावसाफोर ओइहाय हौवासाफोर आरोना बै न' खाबाय दं दायो मालाय मास्टार नालाय मोसानो सिखायनानै मालाय न' खाबायो होगोन ना होगोन आङो जुदि नोंथांमोननो बैसागो प्रग्रामनि थाखाय मोसानाय नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नैबे आब'नाव नाम्बारखौ बिहरबाबो जागोन कमेन्टआव आं होखादोंमोन आरो ओमफ्राय दा आं होनो हागोन आरो सिगाङावबो प्रग्राम खालामबोदों आरो बे बारावबो माने नोंथांमोना माने अनसायगोनखौ आरो नोंथांमोनजों माने मोसाफानो मोनगोनखौ आसा खालामदों आरो ना बेनिखायनो जों दा प्रेक्टिस खालामगासिनो दङ नोंथांमोना एसे नायफिनदो नोंथांमोननि अननायावसो जोंबो जौगानो हागोनथ' नोंसोरजों रंजाफानो मोनगोन होनना जों आसा खालामनानै थाबायना लोगोफोर जों दा सिखायबाय थानोसै सिख्रि सिख्लाफोर आब' आब'नो आब' हौवासाफोरा सिखायबाय दं हौवासाफोरखौ सिखायबाय दं आंनि बिनानाव हाय हेल' दे गासिबो खनसेनो बावदो बाय बाय ओइ थेख्लाया दे थांबाय बाय बाय